मासे मोनदो फिसासो माथो नै ला मोनसाबाय दे लोगोफोर बारा नुवाखै नै बाब खांख्राइ सांख्राइ दंलाजोबोलै गथाय मिक्स दिनै हले पार्टिया गोगोम जागोन जोंनिया खांख्राइसो दं खोमा खांख्राइ गांग्रायबो गोन गारा पिछला हमदोंना मोनदों जोंनाव दैया मारै नांदो गुदुंना गुसु हा दा मा नायो किबि मा नोंखाबाय आं मा नाबा मा कसम नायनि खसा गिदिर ना फिसा नायनि मालखौ नायनि ओइ देग्रा ओइ जिबौ नामा आयौ बिदिया मा कसम जिबौसो हेलौ गाइस वेलकाम टू माय चैनल स' नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बिएक्स बड' इउटुब चेनेलाव बरायनाय हरनाय जाबाय बा बरायनाय हरनाय थाबाय लोगोफोर दा जोङो नै मायाव दं होनोबा एकदम डेन्जार जायगायाव फैदों ना हमनो थाखाय बया ना मोनोनो गाइसमोन बेयाव माने दैमा जिङाव आरो ना इयो दै जिं जिं दांग्रोबा मोनखायो दा मोनबायानो जोङो इयाव बाहाय मोनहांबाय दासो हमनो थाखाय आरोना जोङो लोगोफोर दा मा बुङो स' मा बुङो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा आं मा बुंनो लोगोफोर बैथिजाय माने थांनो हायाखै आरोना बया गोथौखानि बे दैया बैखिनिफ्रायसो ओमफ्राय ज' जायफिनसिगोन लासैनो खाथियाव देखायगोन आरोना बिसोर माबायदि हमदो लोगोफोर सबको जरा साबाद करो बेनिफ्राय आंबो दायो लास्ट लागैयाव हमनो बागोन ना देखायलांबाय थागोन नोंसोरनो दा बिदिनो नै किबि बर्डमोन दोङो सान्दुंआवबो लागायथारदों ओरैबायदि हब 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 गोलोमजोब्बाय आरोना अबस्था गैला थेवब्लाबो जोङो सान्दुं गोसायाव नै ना हमनो फैदों आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा नाखौ नायनानै लाबानो जाबाय नै लोगोफोर दा बेखिनि मोनग्रोबाय नै आरो मोनबोदों नै किबि बर्डआ ओइ नै बाल्थिखौ सोबाय आरोना दे आरो हमबावथोन बाहाय थोगोन दिनै थोजासिम हमना लांगोन आरोना जों दा ना किबि बर्डआबो आरो भिडिअ लाबोबावगोन नायबानो जाबाय आरोना ना बारदोंमोन नै इयाव मा मोनदो नै ना फिसाबाव मा उननिखौ दा उन्दै इथि बारलांबाय नै गाइसमोन नै बेयाव हमदोंमोन आरोना बेयाव दा दोङो ना गैयाबा दैयाबो ओरैबायदि गोथौखा थोरोबखायो आरोना बैखिनियाव मोनलायबाय पकेटाव सोना लाखादो लदब थारलै खिन्थु नाया जानो मोजां जागोन लोगोफोर बिराद गोथाव जागोन दा जोंना नैबे बिथाङा आंखौ हाबैनि थाखाय बया रागा जोंगासिनो गाज्रि रावजों बाहायगासिनो आरोना मा बुंनो दा हा दे हा आंखौ दा नै लोगो नांनानै संब्रयोनो किबि बर्डआ संब्रबा फुथारखा ओरैसो आरो नामा दा नै गेलेगासिनोसो बिसोरो ना हमनायानो फाल्तु गोजाद्राय मानसिफोरा बेखिनिल'सो मोनदो फाग्ला बे थोआना बियो दाख्लैल'सो नै जोंना किबि बर्डआ बेयावनो माने आधा केजिसो हमना लांदो होन्दोंमोन न' ना फवासे आधा केजि हमनानै लांदो आखाइजोंनो ओरैनो मुसि सुसि जेन'बा माबा गैया आरोना जेसे गैया बेजोंनो हमनानैनो आधा केजि हमनानै लांदो सानना नाय लोगोफोर दा नै मोनहांबायनो बया मानसि जायो लोगोफोर बेयाव माने ना हमनो माने ओमफ्राय नाबो सारनो फायसोयो मानसिफोरा ओइयावनो बिथिं खथासे बुंनो नाङा गाइसमोन स' लोगोफोर दा नै एकदम सिख्लाफोर फालासे फैदों बै नै देखायथ'लासो आं दा लाजिबाय जों दा बैथिंजाय थांनोसै आरोना एसे साइडआव दा बिसोरबो नै लान्थिसो नालाय सिङावबा मा गानदों मा गानाखै प्यारी समझ गई दा गोनो गोथो उथिया जाबाय दं बिसोरो दे खाबोदो मा खारै सिख्लाफोरा दैयाव पुरा फाखागोन दे मासेबाव नै खलथ'पे सेंना फिसा मोनदो आरोना दा नै दांबाय दांनो गोसोयामोन आखाया मोनामसैलै आयुष अरे कहना क्या चाहते हो स्वागत करते हैं नै फाल्टु सेंग्राफोर बिसोरो स्वालाफ्रा वाव दे उल्टाखौ लागायनाङामोन बाराना खनसे ओइनै गारहरलायबाय जोंना मोनलायबाय फाग्लासो ओइ दे माव हमनो बायाब्रा आंलाय नै मोनबोदों ना मारो मोनसाबाय दे एसे बारायलांगासिनो दा लोगोफोर नै बेयाव मोनगोन नालाय जोङो बैथिंजाय थांनोसै आरोना नायलायबाय था बैथिंजाय मोनगोन ना मोनाबा बिथिंजायबो फालोथामसो दं आरोना सारबाय दं सोरबा मोनद' गोरलै माला गोरलै गोजा इयावनो हाबना दंमोन नै नाया मोनद' लदब मोनथारो माथोलै फाग्ला हमबानो मोनो लोगोफोर नै फाग्लासो नै बिराद गिदिर मोनसै माथो इयाव
दैमा जिङाव दैमायावबो हमबाय दा नैबे दैमानिफ्राय माने थांनाय दं आरोना दंग' बायदि दा जों हमलांबाय थानोसै जोंना दे हमग्रायानो गोजाखा आंलाय मा हमबालायनांगौ आं लाग्राल' जानोसै जायखिजाया खारदो मोनबाय आदसा मोनगोन इयाव मोनदों नामा नोंलाय खब्ला गैया मोना साम'बाबो जायो दे हो लागाव सोबख'नो दा खुदुंनो ना दं नामा खांख्रायसो दं खोमा खांख्राय गांग्रायबो मोनगोन नागारा फिस्ला हमदोंना मोनदों जोंनाव दोंबो जानांगौ दे ना गोदोर गांग्राय दंबायदि मोनजादों मोनदों होनलाय नायलाय मोजाङै नाय नो नै गिदिरसो एसे गेदेरानो सन दे दोन खाथाब गोलैगौमोन आयु बिथिंबो खारथिंनांगौ आङो गाइसनो फाग्लासो नै टेनसन गैया मा गिदिरमोन नै सासेया फंबाया एकदम गोजोब हमगासिनो हारसिंनो द्र'नो फंबाया हाखु दाखु दङ आरोना दैया मारै नांदो गुदुंना गुसु हा दा मा नायो किबि मा नुखाबाय आं मा नाबा मा कसम नायनि खसा गिदिरना फिसा नायनि मालखौ नायनि ओइ देरना ओइ जिबौ नामा सुवाद साला फावला मा फाल्टु मानसिलै बाद्दा बासिनो इयो सुवादा सुवाहा खसा मायाव आयौ बिद्दा मा कसम जिबौसो बिद्दा कसम नों गारदों नामा मा कसम इयाव आं नुवाखै माथो नों गारनायखौलाय बिद्दा नैनिफ्राय आं दानिसिम नुदों फैनायाव आङो बिद्दा कसम खम फिजोब्बाय मा कसम सेस ओइ नै खारदावना होबायना इयो सुवादा सुवाहा जेबो नङा दन्दा बाग्रासो जागोन बेयावसोमोनब्रा बै इथि ओमफ्राय थांदों जिबा इथि हाबलांनो ओमफ्राय थबलांबाय इथि ओरै थांबाय बे होद मा कसम नों हमारदोंमोन हमदों र' लानो हमदोंमोन आङो बिद्दालाय मा कसम जिबौमा जाथिथि सोंदों आं रखद खनगोन इयाव गुदुं दोङोलै नै किबे नों माबा खन'गोनबा ओइ गुदुं दोङो इनियाव खन'नबाय नै फाग्ला नै लागाव नाया नै इफोराव खारलाबायो फाग्लासो इफोरावनो दोंलाबायो नै नाया नुदोंना नुवाखै आंनि हमना मोनबावबायसो नै फाग्ला बेफोरावनो खारनानै देखायो नै सेग'नो आयो दैया गुसुथार इयाव आयो ओद मोनदोसन दे नों जाना देखायनो हायोबा मा होनो गोथां जानो हागोन ना इखौल' बुं हागोन देलाय देखायलाय मा होनो होगोन दे आं होनायखौनो होगोन दे आं माबा मोनसे नों जानाल' देखायग्रो मा होनाया जालाबायनो नों जि बियो इखौनो होगोन ना जाङि नांगो नाथुर हाय नुबाय सिरि ओमफ्रायलाय बिसोरो मालाय बेसेबां हेप्पि जानानै नै ना हमबाय दं खुसि मोनबायबो ना आरो नै बिनि थाखाय माने एसे खुसि आरोना जोंबो खिथुखौ सिमबोना हो लागाव पान्सआव दोङो ना गैमारा होनदो गेबे गैया नों पान्सआव गियो नामा ओइ आबौ पान्सआव गियो नोङो जायोसो ना माथो नोंलाय पान्सआव नुबानो खारो डाइलगा बिराद गोरों आं दा पान्सआव मोनोबा बुं आं गोथां जाना देखायनायबा मानसि नङा मोनद' मा बुस्थु मोनद' नाथुरबो मोनदों लोगोफोर नै आंना इथि पेना सिजोबसिगोन आयौ मासे गोथौ बेयावलाय नाया मोनबाय नाथाय आं बिथिंजाय थांनो हायाखै बिराद गोथौ नै लोगोफोर पेनसन सिजोबगोन आरोना बिथिंजाय थांबाथाय नै जानजिसो जाखायो बेनि थाखायनो आङो बैथिंजाय थांनांसिगोन आरो जुदि बैथिं थांनो जायो अब्ला आं बिथिंजाय गाखोलांनोसै आरोना लोगोफोर नै जोंना ना हमग्राफोरा माथि मोनबायखौ पात्तायानो गैयालै हले आं आन्दायजोब्बायसो जायगाखौनो दैयाबो ओरैबायदि गोथौ मोनबाय इखिनियावसो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा एसे थलेट मोनबाय थेवब्लाबो टाप्लासिमसो जायो आरो दा बैखिनिफ्राय आरो बेसेबांसो गोथौ मोनोना थलेट मोनो जायखिजाया नायलाबाय थानोसै थलेटबाथाय आंबो दैयाव हाबनोसै लोगोफोर मोना नङा मोनबाय लोगोफोर फवासेबा आधा केजिसो जाबाय आरोना नाया दा
दा देखायनायनि आङो नाखो दे नै ला मोनसाबाय दे लोगोफोर बारा नुवाखै नै बाब खांख्राइ सांख्राइ दंलाजोबोलै गथाय मिक्स दिनै हले पार्टिया गोगोम जागोन जोंनिया नै सासेलाय मा खावलाब्ला मिनिगासिनो आंखौलाय बिराद रागा जोंमा दियो खसा नै इय देखायबावदो नै मोनदों नामा ना नामा Parlas bay ni siop, habis be. समायना महरखौ लानानै सुनोंजोबो नाया मोनद' नै ओइ बारलांबायसो बिसोरा अन्थाव बाथावनो समायना महरखौ लानानै होता है इसे कभी कभी इसे होता है Nak ada mana? ini Kata deng lady yo. kata deng na oh Kata deng ini. mundo natur Boleh kita kenal. जोंना किबिया दिनै दैमानि नाखौ लांजोबखागोन होनदो लांजोबखागोन ना दे मासेबो गालांमारा हागोन नालाय हायो मालाबाबो रावबो दैमानि नाखौ फोजोबनो स' गाइस आंखौ रागा जोंबाय दं बिसोरो रागा जोंदों आंखौ ना लानायनि थाखाय एफा मोजां खस्थ' लाना होदों आं नै दाबो मा होनो मोदोम संब्र' मोननायखाय आं एफा गरम मोनजोब्बाय मोनदों ओइ नै मा कसम हमबानो मोनो mana मा कसम दे लाग्रा जागोन Kurang akhir, ini malah yang putih biasa nih, aku bilang sama deh masih beri dong ini free, ini kita gourmet ke jana ya yuk lagau cukup sonda jiwa bagara terus masih orang komen sob jagan hozom guys mana yo nabarnen mana guys mana yo takai aja yo mana balina ping balina so guys mana nih yo nih dongpang mana bayna dengkay arna biyo oमफ्राय सिङावनो ना गेदेर थाखागोन इयाव दा बिसोरो नै बेंसिगोन आरो ना बेंनानै लाग्रो नोंसोरो नलेबा खारजागोनबो गाइस मोनद' फाल्टु सेंग्रा माने आङो बिथिंजाय ना बारगोन होननायखाय मिला जोंना हमबानो मोनो लोगोफोर हमबानो मोनो गिदिर दोङो इयाव ना मोनद' मासे मोनदो फिसासो माथो दाङार ओइ काक्रा बिदि गिदिर मोनगोन होननाया बोरो माथो मासे मोनाखै ओइ थि थाङाबाय थि खालि जिङाव खारबायना जेबो नङा दे खस्थ'नि फिथाइया गोदै जायो गोथाव जागोन आरो दा जोंना नैबेथ' दा गोदै जाया एसे गोथाव जागोन मोनद' ओइ नै आं मारै दोंगोन दा ओइ नै किबिया जोंना ओइ नै माथि फैदो रस'दा थोआ नङा थोबाय लोगोफोर दा जोङो नै थांनोसै सानांगौबो लागायथारदों ओरैबायदि खर' गोथां साजोब्बाय फुंनिफ्राय ओंखाम जायाखै जोङो दा नै किबिखौथ' लाना थांफिनसै आरो ना लोगोफोर दा जों बेखौ मा खालामजायो मिथिला आरो गेरेन्टि गैया जों माबायाव मा होनो दंग'नो लखबनानै हेगार हरफिननोबो हागौ जोङो खस्थ' मोनदोंमोन हमनायलाय थेवब्लाबो माने मा बुङो आरो ना किबिया नै अबस्था गैला मानसिया माबा लोंदोंसोमोन नामाथाय लोंनो माने लोङाखै अबसे माने बहुद ओंखामबो उखैबाय दा बिनि थाखाय दुरबल दों माने बियो गोलैहां जाबाय आरो ना आं गोलैसिगोन नामा आं गोलैसिगोन ओइ हमथालाय नै हाला इयो दा दे जोंनिया बिले नैबे नाखौ लादो आंबो एसे आंनि देहाखौ एसे थान्दा खालामनो सानदोंमोन दा रावबो नाखौबो लाथ'ला मा बुंनो बिराद फाल्तु मानसि बिसोरो दा लोगोफोर जोङो थांफिनसै बिदि मा खालामनो दा ओरैनो मा नामोन आं आरो मोदोमबो माबानो मोनासै नालाय फिनोबो हायासै बहुद जगार दङ नालाय आंना नै पकेटाव मबाइल दोङो ओमफ्राय मानि बेग दं ओमफ्राय आरो नै बिथिंजाय घरि दं बिनि थाखाय आं हाबनो हायासै आरो ना बहुद गोलावबो जाबाय नालाय दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो ना आङो स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना दे बिदिब्ला